बोसकां 19 आगस्ट 2021 सांग्रं सालनि सालमारिव ताक्लाय बिसिवाबो हायनो हाय थांनाय बिसिनि हायखे न सिनि बुबाग्रा बीर विक्रम किशोर मानिक्यनि आसाइमा साल 113तम न सिनि तैखामा मयलनि अफिस नग जाय जायखे हहम ददमखे पालायजाक फिनाय सिनि तैखामा मयलनि जमातियाने हदानि बोसारकबाय तै ताक्लाय 2021 बिसिनि आमजगमंग आसगै माध्यमिक पास हाई सेकेंडारी पास बीए पास एमए पास तै बुकसुग पास खायनाय स्टूडेंट रगनो तैखामा मयल बदिनि फाइसिं तै सकात बैया फारजाक नाय हि साख्लायखा तैखामा मयल बदिनि बीजीएम नि सेक्रेटारी मसां चैतन्य जमातिया बनि खुक्ति सिरायसायके खानाय नायबिजाति जतन साख्लाय फिजावो आगिन हायखेनो जिनि महाराजा बीर विक्रम मानिक्य बहादुर 113तम आसाइमानि साल दिन जिनि तैखा मयलनि 21 पारा तंनाय माध्यमिक पास हायर सेकेंडारी पास बीए पास एमए पास तै कुसु पास खालायनाय रंनो जों सकात याफारनाय हायने बामुनि जत जिनि 21 पारानि जरा फाइनल पास जोंनाय बर जेखेफानो मार्कशीट जेरक्स रबाय जादों नै कयमुं रजावो आर जतननो हाय हायनो साफिजावो 15 आगस्ट जतन जानजा मार्कशीट न जेरक्स खायै तिनि तैखा मयलनि अफिस जमा रमायाफानो जानि जा चौधरी न याफाय रबाय जाहांखेनो बेलायखेनो जानाय आर जतननो सावानि मुसु ताक्लायबाय जों 18 बছर तथा 18 बार जों हियाली रलाय जानाय तथा जरा फाइनल पास खालायनाय रनो हायनो बांगोनि जतनो खाथुं खाजा खायै रहबाय जादि आर फायबाय जादि हनै तिनि तैखा मयाल माबा गरिया मिशननि पाखथायखे जतननो कयमुं रजावो जतनो हामबाय जतनो रबाय जादि खुलुमबायखा।